हे गाइस, फिन खनसेबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय सानखान्थि आयदानि सायाव। आसा खालामो एसेब्लाबो हेल्प जागोन। फैदो जागायनोसै भिडिअखौ। सेनं सोंनाय मोनसे आखान्थिनां आखान्थिब्रैनि बिदिन्थिया जाबाय लिग दब्लाय, ख बर्ग दब्लाय, ग रम्बास, घ आयत। बेनि फिननाया जागोन बर्ग दब्लाय ख। 2 नं सोंनाय 5 हेक्ट'ग्राम समान क 50 डेसिग्राम, ख 50 डेकाग्राम, ग 50 सेन्टिग्राम, घ 50 किल'ग्राम। बेनि फिननाया जागोन ख 50 डेकाग्राम। 3 नं सोंनाय रोदा अनजिमा मोनसेनि दिहुनगिरिया क मोनसे, ख मोननै, ग मोनथाम, घ गैया। बेनि फिननाया जागोन मोननै, ख। 4 नं सोंनाय गाहायनि बबे बुंथिया सैथो? गांसे कागजआव दोंसे हांखो आखिनाया जाथावना नङा। ख दोंसे रोदानि मोननै जोबथा बिन्दो थायो। ग दोंसे हांखो खोन्दोनि मोननैल' जोबथा बिन्दो थायो। घ मोननै बेजरा अनजिमानि सानजाबगासैया मोनसे बेजरा अनजिमा। बेनि फिननाया जागोन क गांसे कागजआव दोंसे हांखो आखिनाया जाथावना नङा। 5 नं सोंनाय गोरोब आखान्थिनै आखान्थिथामनि गोरोब खनानि माना जाबाय डिग्री। बयनिख्रुइ दुइसिन बर्ग अनजिमाया मा? जाय मोनसे आखान्थिथामारि अनजिमा। क 55, ख 36, ग 28, घ 1। बेनि थार फिननाया जागोन 1, ख। 7 नं सोंनाय गाहायाव मख'नाय बबे मोनसेया गले गलेथा रानसारथिनि बोसावगारि जागोन? क खुन्थिया बोसावगारि, ख पाइ सावगारि, ग लावथि सावगारि, घ मोनसेबो नङा। बेनि फिननाया जागोन खुन्थिया बोसावगारि, क। अनजिमा लेथाइ बिगियाननि गाहाय थांखियानो जादों क बुथुमनानै लाबोनाय अनजिमायारि खारिफोरखौ सोलोंनाय, ख बुथुमनानै लाबोनाय खनाफोरखौ आखिनाय, घ मोनसेबो नङा। बेनि फिननाया जागोन क बुथुमनानै लाबोनाय अनजिमायारि खारिफोरखौ सोलोंनाय। 9 नं सोंनाय बेंखननि मिरु बिन्दुनिफ्राय समान जानथाइ बादियै नांजाब हांखो थानो हायो। क दोंसे, ख दोंनै, ग गोबां, घ मोनसेबो नङा। बेनि थार फिननाया जागोन गोबां, घ। 10 नं सोंनाय आयत दब्लायनि सेरजों थानाय आखान्थिफोरनि गेजेर बिन्दुखौ नांजाब होयोब्ला सोमजिनाय दब्लायआ मोनसे। क बर्ग दब्लाय, ख ट्रेपेजियाम, ग लिग दब्लाय, घ रम्बास। बेनि फिननाया जागोन रम्बास, घ। दिनैनि थाखाय एसेनोसै। नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालाम, लाइक खालाम। एसेनोसै।